हे गसाय जालायबाय दा नै लांदां फादां हनै हाबाब दाउ अमाफोर बायदि दंथारसैलै मा बुंबावनांगौ जाखो मोनलायबाय दा नै दिनैहाय गोदान बायरान लांदांआवनो बाव साफ्राखाथा हाजो होननानैहाय मिथिनो मोन्दों आं मानसियाबा सोर सिनाया आलि वाट्सएपआवल' फैथारोलै आयु बेनिखायनो जोंनि भिडिअफ्रा खामानि होले आं बाथारसै मा होनबावनांगौ जाखो दे लांदां फादां बे लांदां जायगायाव खि थालिर गोमोन जाजायोलै फाग्लानो बिदि जायो हाब जायगाबो मोनथाराखिसै होनब्ला बिसोरो नायलाय नोंथांमोना दा ससे भिडिअ देखायगोन आं लांदां फादां जायगायाव माबा साफ्राखाथा हाजोनो बियो साफ्राखाथा हाजो होननानै खिन्थाहरदों आंनो वाट्सएपआवहाय फाग्ला बिदि जायोलै आयु दाखाल बे माबानायनि बादिलायदों कम्पिटिसन दं होननाया बेफोरबायदिसो जाबाय बेफोरबायदिसो मोनबाय आङो जों दाखाल निउसाव खोनानो मोन्दोंमोन ना माबा आथोन गेलेनायनि कम्पिटिसननो नै बेफोरबायदिसो जाबाय मा होनबावनांगौ जाखो दे आयु बिदि जायोलै फाग्ला हौवायाबो दस्रासोबावदां गुबुन हारिसोबावदां मिथिया आङो बेखौहाय जोंफोरनि भिडिअआव हनै नायजायै जायोना बेफोरबायदि भिडिअ नुब्ला फाग्लालै बन्द' खालामथारदोलै एसे दाउ अमा बायदि जाथारबाय हाथारलै आङो नोंसोरखौ जालायबाय दा आं खर'सो मानजोबोलै बिदिब्लाथाय अन्थाइफ्राखौनो जोफ्रुलाबायनो लुबैयो आं बिदि जायो फाग्ला नायलांलाय नोंथांमोना भिडिअखौ लांदांआवनो खालि थालिरमोन जानायाबो हाग्रा नंबावखाया माबा साफ्राखाथा हाजोनि अन्थाइ बे अन्थाइआथ' सुवानांसिगोनलै रावबो दाजिरायखा बे अन्थाइआव नायना लाखा अन्थाइखौ मोजां नङाला नोंथांमोनाबो सननानै फैगोन मालाबाफोर थांबाय बायलाना बे अन्थाइआव दाजिरायखा बे अन्थाइआव जिरायलायनानै थालिर गोमोन जादों नायनानै ला नोंथांमोना ससे क्या हो गया लाबो हमना लाबो हमना लाबो लौथि